आं दिनै दुब्लि गेजेरथिं बेरायनो फैदोंमोन आरो गोजांनाय मोननायखाय बेरायनो फैदो। न'आव थाबाय थाबाबो बालुलु मोनोना आदां गादां, बेनिखायनो दसे बेरायनो फैबाय। बारहावाखौ दसे लानो फैनाय जाबाय। भिडिअ हगारियाबो बिराद गोबाव जाबायमोन। गोदान बोसोरनि नामाव दिनैसो नैबे खेबसे फार्स्ट टाइम भिडिअ जागोन आंनि 2026 नि फार्स्ट भ्लग जागोन आरो ना। बहुद गोबाव जाबाय ब्लग भिडिअ होयिया, दिनैसो आं होफिननाय जादों। मानो होनबा मबाइला बहुद प्रब्लेम जाना दंमोन ना, बेनि थाखायनो होनो हायाखैमोन भिडिअखौ। गोदान बोसोर मोनबाबो लाब गैयालै आंनिया, मा बुंनो मिसाखौ। जेसेबांनो गोदान बोसोर फैदों एसेबांनो हामासो जालांबाय थादों आंनिया खबरफोरा। मालायफोरनिया मालाय गोदान बोसोर मोनबोला मोजांसो मोजां जालांबाय थायो। आंनिया हले बेबायदि गैथारालै। हामानि सायाव हामा, हामानि सायाव हामासो जालांबाय थादों। बोसोरा फैबाय थादों गोदान आरो आंनिया खबरफोराबो हामासो हामा, हामानि सायाव हामासो जालांबाय थायो। लोगोसे जेसेबांनो गोदान बोसोर मोनफैबाय थादों एसेबांनो बोरायबो जाहोलांबाय थादों। बोसोरजों लोगोसे बोरायफाबाय थादों, बोरायफालांबाय थादों। बेनिखायनो आंनिया गोदान बोसोर फैबाबो खबरा मोजां नङा आरो ना, मोजां जाया आरो। माने आंनिया अरायसम बेनो थाबाय थायो। सिगाङाव जेरैमोन दाबो ओरैनो। दाथ' सिगांनिसाय बारासो गाज्रि जानो हमलांदों खबरफोरा। जेरै माने बोसोरजों लोगोसे बोरायलांबाय थादों नालाय, बेनि थाखायनो आरो ना। गोदान बोसोरखौ जाखांबायबा नै मागोखौ जालायदो आरो। मागोआ मोनफैबायनो। मागोखौ जादो मोजाङै मोजां, गाजा गोमजा रंजादो, बास माथोखाय आरो। जिबनाव आरो मा खालामबावनो। बोथोरखौ हले बिराद मोजां नांदोलै, बरिया गुसु गुसु। खिन्थु सायहायाव थाबोला गोजांनाय मोनो आरो सान्दुङाव थाबोला माबा गरम मोनो। बेसो बुस्थुआ माहाय प्रब्लेम जाना दङ। सान्दुङाव थाबा गुदुं जायो आरो सायहायाव गुदुं मोननानै सायहायाव फैना थाफायो। सायहायाव फैना थाफायबाबो आरो गुसु मोनद्रायो। बिथिं जाया बिथिं जाया। ससे सान्दुङाव ससे सायहायाव खोबजोबनासो दोननांगोन मोदोमखौ बुस्थुआ, होमबासो जागोन। आं दा बोग्रि दंफां खाथियावसो दोङो। बोग्रिया मोनदोंना मोनाखै नायनि र', जाना नायनि। देग्लाय बोसोर गोदाननि बोग्रिखौ खेबसेबो जाफेराखै। खुगायाव होआखै आरो जेनेबा। बोग्रिखौ नायनि र' मोनदोंना मोनाखै। बोग्रियालाय मोनदो, थाइनैसो मोननाय नुदों आं। थाइनैसो मोननाय नुदों नुनायालाय र'। ओइ थाइसे। बेलाय माथो गावफ्रेनायसो। बोग्रियालाय जेराव मेराव दंलै दंफाङालाय। दुब्लिथिं बेरायनो फैबानो मोनजाखायो। गैया बारा गोमोन गैया, आं बांसिन गोथांसो दोङो। मात्र थाइनै थाइसेयाबो गोथां, थाइनैल'सो मोनदों आं मोननाय। दोङो गोजौ आरो थाइथामसो मोननाय, बाखि सब गोथां गोथां नुदों आं। बै सिगाङाव फांसे दंबावो, बेखौ नायहैनि र'। बिनियालाय माथो अयथासार गोथांसो। दासो देरफुहांदो, पुरा गोथां गोथां। पुरा गोथां गोथांसो, गैया मोनाखै। नैया माथोलै माइला नै बिदिनो।
नुवानो रखम मोजांखौनो बादो गोथां गोथांद्राय बेखौ जानो हानाय नङा। नैया गोथां नैबेनि फुरा गोथांसो मोनद्रायाखै बहुद गोथां जानो हानाय नङा बेखौ। जाना नायनोसै आं माबायदि जानानै खिथानोसै टेस्टखौ। बा खुगा सालालायदो। खैरोम दैरोम माइखौ खैसिब मोजाङानो मोजां नांदो। लोगो हाथाय होबायलै बाप्पा हानाय नङालै बेखौ जानो। गिदिङै दसे उन्दुबाय आङो आरामै दसे रेस्ट लाबाय मोजां नांबाय देहाखौ। बा जायखिजाया आं दिनै भिडिअ'खौ बेखिनियावनो दोनथ'नोसै उनाव लोगो मोनफिनसिगोन नङा होमबा लोगोफोर। दे होमबालाय गोजोन्थों।